थादे लोगोफोर नोंसोरो बिमा दाबो रेडि जायाखै नै लोगोफोर नायलाय ना गुरनो थांनो नागिरदों बान्दो गिदिर फलायदों जेखाया ब बान्दो बलायदों थ' ना लायनो थांनि बान्दो बलायदों आरोखि दै खुंगुर होनो बान्दो गोलाव बेखौ बलायदों ओमफ्राय दा ना लायनो थांनो नागिरदों ओमफ्राय जेखायाबो गैया फिसाजोनि मोसाग्रानि जेखाखौनो लाबाय आसोला बुरजा हमना लाबोदे मैथाजों जानो नायदो लोगोफोर नै जोंना माइ फोथारा बे माइ फोथारनि खाथि खाथिना आरोना दैया नै दा जों थांगासिनो ना हमनो मोनहैसिगोन आरोना बिराद मानसिफोर थायो आरोना नै ना हमनो बान्दोखौ बलायखांबाय आरोखि ना हमनो जमदों नै ओरैजायबो बे स्लुइस गेट ओइ आगोलावनो दं आरोना ना हमनो जमदों बिसिम गासिबो नोगोद ना दंखायो नै ना हमग्रा माखाया बिराद मानसि खारोना ना हमदों आरोना दादा मास पाइसा ना अलप आङो 10 दिनसो जाखो नै बेयाव माखासे मेंनानै जिरायथ'लायबाय आरोना नै ना हमनायफ्रा फुंनिफ्रायनो हमनाय जिरायथ'दों मानसि हमखायो आरोना स्लुइस गेटआव ओइ बाजै मोनदोंना नाया हरलाय खोन्थालाय ओरैजाय दैयानो एरजाबाय आरोना ना गुरगासिनो दङ नैबेनो स्लुइस गेटआ बेखौ बलायदों आरोना आमायालाय हाब ना जेखाया गिदिर माथो itu mas Faisal नैबे ना हमदों आरोखि ना नैबे स्लुइस गेटखौ बलायदों दिनै ओमफ्राय नै ना हमग्रा माखाया जेथिंबो ओरैजायबो मोनसे बिथिंजाय दङ ना हमदों नैथिं दखानबो होदों आरोना आदा मोनालाय बेसे बुरजा मोनखो नाया नायनो बाजै नाया ना नायनो बबे बाजै नालाय नाखौ नायनो नोंसिनिखौ बेसे बुरजा मोनखो ए नै ए नुहुरलायलाङा खबाइ सिङावसो नुवा जेबो र' इनिखौ नायनो र' मा हरु दामार सब नैबेयाव दखानबो होफैदों आरोना मानसिफ्रा नै ना बान्दो बलायनो नैबे बाजैमोन मा एवदों बाजैया बान्दो बलायनायाव दखान होफैदों आरोना नैबेखौ मा मेथाइ होनथाय नै रायजोफोर नायलाय जा स्टाइलखा मेथाइया हांसो गारमा मेथाइ ओरैजाय मालफवाबो बानायदों आरोना नै ओरैजाय बानायगासिनो बिराद सेल जायो नैबे बाजै ना हमग्रा नैबे दखान होग्रायाबो हांसो मेथाइ नेगासिनो आरो नाखौथ' मोनजायानो बुरजायानो फैसा लाबोबावो नै जोंना बान्दो बलायनायाव बिराद मोजां ना हमखांनानै जानोबो मोनलायो आरो बे मुस्रिजोंनो ह मोनगोन खोमा बाथोन जानोबो मोनाखै बायदि मोनबाय आं आयौ हाबा नाफुरिया गेद्दा जाबाय आरो डेन्जारखा माथो नायलाय मा बेना स्टाइलखा लकेल आरो एक नाम्बार नायनाय जाबाय दे बै आगोलसो नायनो र' नायलांबाय था रायजोफोर नै नै ना हमगासिनो दङ जा ना मोनो बेयाव हमनायल' नुयो मोननायखौ नुवा माथो रावखौ माइ फोथार गोजा आरो गासिबो गुवार बै खर'थिंसोबा हमो खोमा ना नेपालिफारा जरा
नै बिथिंबो मोनो आरोखि बे माइबारियाव नास्राय सेलथेफा बिराद ओंखारो ना बोथिया हमगासिनो दं बे माइबारिनिफ्राय फैनाय दैया ना रानबोगासिनो आरो लासै लासै दा मोनायाव हमगोन हमदो बामि ओंखारदों बेयावनो बे अन्थाइयाव हाबनायखौनो हमनाङो दैयानो दासो रानगासिनो दं आरोना दैया एसे गिदिर दंबावो ओंखायनो ना गिदिरफोरखौ मोनथ'वाखै आरोना लाबोबाय नों नोंनिफ्राय लाबोदा नोंनिफ्राय लाबोदा फुलिन नालाय फुलिन ना फुलिन मामा दे बोखारना हो मेरला नाया बेयावबा हमख'लायनो हानाय नङा दा दैया रानबा ओरै बारनायनि ओइ हिमानाव लारजा ओरै बारनायनि देखसिबो मुस्रि खाथेनानै गारसोमनानै दोन गेजेराव ना बामिया हाबनानै थाथों बे जाहैबाय ना बारनायनि आस्रा सादों आरोना बे दैया रानबाथाय नाया ओरैजाय बारनानै बे जेयाव हाबनानै थाजोबसिगोन आरोखि ओमफ्राय मेथेंखौ एसे बोखारना दोनखाबाय आयु बे मासेल' लागाव सोर जाबावनो एसेग्राब नाखौलाय फैद' माबा जाबाय एथ' बुरजा गुरबाय थायो नामा जाग्रायानोबा गैखाया ओरैनो हाजोखौ जा मोजां नुखायो हर बाबा लिरनाय माने हिसाब बागानो खालामगासिनो आरोखि बेसे बुरजानि फाननो हाखो ना जा बेसे बुरजा मोनगोन नायनां नाखौ एथ' बुरजा जाख'बावनो एखमबा जाग्रा गैया नाखौ नायनो बाब नाया बुरजाथारथ' नायनो खांख्राय गोजा नोंहालाय बेसे रानदों आमाया मोना दाखालि खांख्राय गोजा होनायानो गैया थांग्रोनोसै आथिं सुदो